नै लोगोफोर जोंहा पिकनिक स्पटआव बेरायफैदों आरोना जागासिनो सिख्लाफोर फुरा अख्राव सिल' लोगोजों जों जोंनि गामि खाथिनिनो मोनसे पिकनिक जाग्रा जायगायाव थांगासिनो आरोना मोनफैबायानो जों लामाया दासो बानायहांगासिनो थ' होमबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जों दायो हाबबाय लोगोफोर दायो जों जायगायाव सफैबाय बेनो जायगाया लोगोफोर नायना लादो जायगा नायथावथाव पिकनिक जाफैनो हागोन नै लोगोफोर जोंहा पिकनिक स्पटआव बेरायफैदों आरोना ओरै जागासिनो सिख्लाफोर फुरा अख्राव सिल' दा बेरायगोन र' ओरैहाय ओरै जाफैनो हागोन सोरबा जाफैनोबा र' लकेसनखौ होगोन आं ओरै बिबार गायदों आरोना लारि ओरै जिरायग्रा बानायदों नै जिरायग्रायाबो ओरै दंजोबो